ओरै फुगासिनो दङ नै जोंहा ओरै मासे गोदागासिनो दङ ब्र' सेवब्र' होनसै नै दाउ ओरैनोबाथ' नायोबा लाब बायदि मोनदों हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दे लोगोफोर दा मानि भिडिअ होयो आं एसे गोबाव जाबायमोन दे आङो समानो गैथ्रा सनाफोर दाबो नै फुंबिलिफोरावनो आं हाखु दाखु एसे संनाय खावनाय देखायनानै नोंसोरनो एसे सेबखांनानै देखायहरबाय दे लोगोफोर नायलांबाय थादो आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दंथ'यो होननानै मादैयाबो दासान्दि बोसोर गोदाननि बैसागु जाखांबाय बायदिसिना जै मादैया दामानि बैसागु जाबाय बायनानैनो बारा सेहेराया थिग नङा जाथारदों दे मादैया नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ नोंसोरो अन्नानै जोबजासिम दिन्थिलांसै बिदिबा मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ दाउआ नै जोंहा मानै सिथारथारबाय नै लावग'आ जोंहा मासे ओरै फुगासिनो दङ नै जोंहा ओरै मासे गोदागासिनो दङ जोंहा मिलिटारि बाबुआ बिखुनजोनिफ्राय लाबोनाय दे मानै दाउ नै सिथारबाय मालाय अननानै हरो बेना बिखुनजोआ थांबाथाय मानै गाहाम माथाम गाहाम मैगं आलु बायदिसिना लाबोयो ट्रिसा बोरोलाय बा ट्रिसायानो नै जोंना दुगियानो लाजाला नुबाय साहा नै स्पेसियेल लोंनो नागिरलायबाय बिमाया गथ'फ्रा दालिया र' बैथिंसो दं मामि थांसावनायनि हुलुस्थुल नै सोरबा ओंखाम जानाय सोरबा माबानाय नै बे जोगोनारजोंनो जागोन जोंहा जोगोनाराबो हरनाय बिसिनिनो लाबोनाय मादैमोननि बिजावजालि उन्दैनि बिमा बिफा हरनाय बेजोंनो जानोसै गोथाव बुरजाद्राय जायो नालाय एसे दोनबाय जोगोनारा गिदिरथारमोन माखासेया जोगोनार जायाना आफायाबो जागोन ना जाया जोंना मिलिटारि बाबुआबो जाया जोगोनारखौ माजों जायो जानोसै जोंहा हनै लावग'आ दाउ सावलायबाय ओरैजाय नोंखौ सोर बुदों मामि सोर बुदों आब' युगिथा हामाहाय मानो बुयो अनदोंसो आब' ओरैनोसो खालामदों आयै दादिखौ थिसा ओरै होनदो होना नोरै होनदो आयौ मेगनाव नांबाव ओरै होनदो होना दुसु जाथारबायहाय जोंना ट्रिसायाबो स्कुलाव थांबावसै ना दिनै बाबाजों दोनलांजायो बाबाजों ओं दुगैहैदो स्कुल थांनो दुगैदो रेडि जाखाजोब्बाय आंबो ब्र' सेवब्र' होनसै नै दाउ दाउआ खावनैबो खावबाय दे रायजोफोर नैबे लिग फिस दोनबाय गथ'फोरनो लेग फिस एवबाय हालदै होखाबाय दे लोगोफोर दानिया नै जोगोनारखौ सेनै ब्र' सेवब्र' होनसै नै खेबसेनो थाब रुयो नालाय आं जोगोनारखौ खनसेनो होसननानै लाबाय खोबहाबथ'नोसै जोंहा गेस गोदान दे रायजोफोर नै गेस सौखाया गोदान नै सुज्य क्राइस्टल
जोंहा बेखौ मिलिटारि बाबुआसो लाखिदों दे रायजोफोर जों लाखिनाय जायाखै बे फैदों नालाय फानबाय फैनायमोन ना आं गैयैयाव लाखिदों फानबाय फैनायमोन जयै फुखुमोरनाय ना स्टिकार बेहायनो मोन्दों हरदो स्टिकारावनो मोन्दों नैबे गेस सौखाखौ मोनबाय ओमफ्राय कुलार मोनसे मोन्दों ओमफ्राय नैबे फिल्टार मोन्दों ओमफ्राय गामला फिसा फिसा मोन्दोंना गामला फिसा फिसा 6टा सेट मोनबा सेट बेजों गासै 6500 होनदों नामाथाय नै दाना मोनसे ओंख्रि संलायबाय जोंहा जोगोनार जायैफोरनि बिहावनि बिजावजालि गेजेरनि आंनि हासबेन्डआबो मोदोम सादोंनो ओंखायनो जोगोनारखौ जाला बिबोनां फौजि साब्रैनि बाहागो बियो गासै सेटजों 6500 लादों होनदों लोगोफोर मोजां जादोंना जायाखै दामा खोन्थाहरदो ना बांद्रायदों थाखाबाबो गेस सौखाया दंखायो नालाय मोननै मोनथाम दंखायो थेवबाबो एसे दाम मोजाङाव मोननायखाय लाखिबाय जोङोथ' नङा आंथ' गैयामोन गावसोर लाखिबाय ओइ कुलाराबो नैबेनो देखायहरनोसै आङो कम्पानियाबो नैबेनो जाहैबाय एखे सेम दा मोजां ना गाज्रिसो ओरैनोबाथ' नायोबा लाब बायदि मोनदों खिन्थु बाहायनायावसो माबायदि मोजां ना गाज्रि उनावसो मोनथिसिगोन एवथमग्रोनोसै जोगोनारखौ दै होनोसै दे लोगोफोर दानिया बांद्राय होला दैखौबो बेबो बारा बुरजा जाग्रा गैया मानसिफ्रा एवथमग्रोनोसै बेखौ उसुमैजों संसै दे रायजोफोर दाउजों उसुमैजों गोदौग्लिथारबाय नै रायजोफोर जोंना गोथाव मोनोना लोगोफोर जोगोनार ओंख्रिखौ खिन्थु गेस जानाय मोनो एखमबा बोथोराव बिराद गेस जायो दे एखमबा आरो जाया मा जायोथाय जबाखै जबबावनांगौ लोगोफोर जोंना नै जोगोनार ओंख्रिया मोनबायानो खांनोसै टेस्टि जाथारबायदां गोदैया एसे खम थेवबाबो आं बिदिखौनो जानो मोजां मोनो एसे गोदै खमखौनो सिफ्रुला दे रायजोफोर नै गथा गथा दा हायबानो गेब्लेलांखागोन एसे जबबावथोंसै ओमफ्राय खांनोसै नै रायजोफोर जोंहा उसुमै ओंख्रियाबो मोनबाय दे खांसै टेस्टि जाथारबाय जिनो नै लोगोफोर मादैया दाना ओंखाम जानोसै दहाय जोगोनारजों दाउजों संनाया बेखौ जानानै थांसै नै थाइबें खाजि लाबाय आलु भाजा दं आं लाबाय थाला आलु भाजा दंसोगारो जायो ना मायो जानोसै नै गथ'फ्रा दद' मोनानिखौ नायबावगोन दा बिराद टेस्टिखा जोगोनारा गोदै गैबाङाबाबो एसे देखायहरबाय आं जानायखौ आंनि भिडिअ'आबो एसेनोसै दे बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन